हायुङारि मानास हाग्रामायाव फिन मोनसे गिख्रंथाव जाथाय। गिलु बालु रोहो रोहो अरजों गंसे गारिया गाज्रि रोखोमै खहा आरो बे गारिखौ सालायनाय ड्राइभारा खुनुरुखुमसो जिउ रैखा। बे गिख्रंथाव जाथायानो जादों हायुङारि मानास हाग्रामानि साखाथि बास हाग्रामानि साखाथि बासबारि साहा बागानाव खारबाय थानाय गारिया सर्ट सार्किट जानानै हरखाबै गिख्रंथाव अर जोंदों आरो बे गारिखौ सालायनाय गारि ड्राइभारा अर खामनायखौ हमदांनो हानानै गारिनिफ्राय खुनुरुखुम जिउ रैखा खालामनो हादों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रेवथा सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।